आसाम नाङै बर' बिजोंनि मडेल गोजौ फरायसालि गायसंनो थावनि नागिरदों। आसाम नाङै बर' बिजोंनि मडेल गोजौ फरायसालि गायसनगोन थावनिफोरखौ दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफादनि थान्दै हानजाजों लोगोसे बिटिआरनि सोलोंथाइ डाइरेक्टर जगदीश प्रसाद ब्रह्म जथायै नायगिदिंनाया दिनै थामथि सानाव आगान होबाय। बर' बिजोङाव फरायनाय फरायसाफोरनो आरोबाव गुनगोनां सोलोंथाइ होनाय थांखिजों मडेल गोजौ फरायसालिनि गोनांथिखौ बिथा खालामनानै दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफादा जथायै थांनाय माखासे बोसोरनि सिगांनिफ्रायनो आसाम सरकारनाव दाबि खालामबोदोंमोन। बेनिनो आसाम सोरखारा दाबिफोरखौ गनायनानै थावनिफोरखौ नायबिजिरनो बिथोन होयो। बिथोन होनाय बायदियैनो गायसनगोन थावनिफोरखौ दिनैबो नायगिदिंनाय जायो आरो बे हाबाफारियावनो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय सोलोंथाइ नेहाथारि सोमावसार बसुमतारी, लोगो सोलोंथाइ नेहाथारि बिश्वजित नार्जारी आरो बर' थुनलाइ आफादनिफ्राय गाहाय नेहाथारि नीलकण्ठ गयारी आरो नेहाथारि सहेन्द्रनाथ बसुमतारीया बाहागो लायो। बेबायदिनो दिनै उदालगुरि जिल्लायाव टटलापारा गेजेर फरायसालि, कुप्तिमारि भाइज्रागुरि गेजेर फरायसालि, दिंपि बसुमतारी गोसोखां गेजेर फरायसालि आरो एन.के. दरंगा बड' गेजेर फरायसालि, उपेन्द्रनाथ ब्रह्म गेजेर फरायसालिखौ आबुङै नायबिजिरनाय जायो।